दिनै मोनसे टपिकखौ लानानै जोङो नोंथांमोनखौ लिंहरनाय जादों आरो बेहाय जोङो मोनसे क्लियारिफिकेसन बाथ्रा रायजोफोरनि सिगाङाव होनो आवगायबोदों। थांनाय 21 आगस्ट खालि आसाम सरकारनि जि मोनसे 4th ग्रेडनि इन्टारभिउ जालांबाय आरो जोंहा 3rd ग्रेडनि मोनसे आसाम सरकारनि इन्टारभिउ जानांगौ दंबावो। बेखौ लानानै जोंनि ओनसोलाव बा बिटिआरआव गोबां अपोजिशन आरो गोबां रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे सरकारनि सायाव मोनसे सोंलु बा बिथांमोना मोनसे प्रपागान्डा रायजोफोरनि गेजेराव दैखांदों जे बिथांमोना बुंदों जे बिटिआरनि बा बिटिसिनि 3rd ग्रेड 4th ग्रेडखौ आसाम सरकारा लानानै थांजोब्बाय, बिथांमोननि मथे जासिगोन, बिटिआरआ जेबो मोनसे पावार गैला, बेबायदि मोनसे रायजोफोरनि गेजेराव प्रपागान्डा बा रायजोफोरनि गेजेराव मोनसे भुल मेसेज होनो थांदों। बेखौ जों दिनै क्लियारिफिकेसन होनो नागिरदों। कुनु बिदि जायाखै। जोंनि बिटिआरआव बिटिसिनि जितु मोनसे सुक्ति, बे सुक्ति मथेनो 3rd ग्रेड 4th ग्रेडआ बिटिसिआवनो एडभार्टाइज जागोन, बिटिसिआवनो इन्टारभिउ जागोन आरो फैबाय थानाय समाव बे जेरै जोंनि सुक्तिनि दफाफोर दङ बेबायदिनो जागोन। बरन्स दिनै बिटिसिनि रायजो राजाफोरा लाब जादों। मानो लाब जादों? जों बुंदों जे आसामाव ओंखारनाय जि 3rd ग्रेड 4th ग्रेड बे आसामनि पस्ट, बे पस्टआवबो बिटिआरनि बा बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफ्रा एप्लाइ खालामनायनि सुबिदा मोन्दों आरो बे पस्टफोरखौ इन्टारभिउ लानायखौ जोंनि बिटिसिनि सिङावबो इन्टारभिउ फाथिनायखौ जों नुनो मोन्दों आरो बेहाय जोंनि गथ' गथायफोरा, जोंनि आनएमप्लयमेन्ट जायफोर सुबुं बिथांमोना इन्टारभिउ होनायनि सुबिदाखौ मोन्दों। जों बुंनो सानो जे बेहाय जोंनि ओनसोलनि जायफोर इन्टारभिउ होगिरि बिथांमोना लाब जादों। माब्रै लाब जादों होनना बुंबा जे आसामनि 3rd ग्रेड 4th ग्रेडआवबो बिथांमोना बाहागो लानो मोन्दों आरो जोंनि बिटिसिनि जानो गोनां 3rd ग्रेड 4th ग्रेड बाहायबो बिथांमोना बाहागो लानो मोनगोन। बेखायनो जों बुंदों जे जोंनाव थाखानाय 3rd ग्रेड 4th ग्रेडआ जोंनि बायदिनो जागोन आरो दायो जोंहा डिपार्टमेन्ट वाइसै जोंनि जिहेतु 40टा डिपार्टमेन्ट जोंनाव दङ, बे 40टा डिपार्टमेन्टनि 3rd ग्रेड 4th ग्रेडनि जा मोनसे पस्ट, बे पस्टखौ जोङो दायो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय SIU एप्रुभेल नि थाखाय फाथायहरबाय आरो बेखौ मोनबाय माखासेखौ आरो माखासेखौ मोनाखै। डिपार्टमेन्ट वाइज बिनि इन्टारभिउआ जालांबाय थागोन। एजुकेशन डिपार्टमेन्टआव माखासे होनाय जाबाय, भेटेनारि एन्ड फिसारि डिपार्टमेन्टआव माखासे दा इन्टारभिउ जादों, स्पर्ट्स डिपार्टमेन्टआव जागासिनो दङ, एपइन्टमेन्टल'सो होनो बाखि दङ। गतिके जोंहा सिस्टेमा जेरै दङमोन बिदिनो सोलिबाय थादों। बेयो मोनसे रायजोफोरनि गेजेराव बायदिसिना भुल मोनसे मेसेज होनानै जोंनि सोलिबाय थानाय मानिजाथाव प्रमद बर' बिथांनि सरकार, बे सरकारखौ गुबुंले खालामनायनि बादै जेबो गैया। जों दिनै क्लियारिफिकेसन होदों जे जोंनि ओनसोलाव थाखानाय 3rd ग्रेड 4th ग्रेडआ जोंनो होगोन आरो जोंनि बायदिनो जागोन। आरो नोंथांमोना मिथिगौ जे आसाम सरकाराव जानाय जा मोनसे इन्टारभिउ, बे इन्टारभिउआव माखासे काउन्सिलफोरा NOC होयियाव बिथांमोना दिनै गावसोरानो लस जानाय बायदि मोनसे फिल खालामदों आरो बै ओनसोलनि रायजो राजाफोरा दिनै इन्टारभिउनिफ्राय गोजानाव थानो गोनां जादों खारन बिथांमोना NOC होयियाव। दिनै जोङो जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरा डाबल लाब जानायखौ जों नुनो मोन्दों। बेखायनो आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों दिनै क्लियारिफिकेसन होदों जे जोंनि ओनसोलनि बा जोंनि बिटिआरनि जा मोनसे 3rd ग्रेड 4th ग्रेड बेयो जोंनियावनो दङ। दायो आसाम सरकारनि 3rd ग्रेड 4th ग्रेडनि जा मोनसे इन्टारभिउ जाबाय थादों, बेहाय जोंनि बिटिसिनि रायजो राजाफोराबो बाहागो लानो मोन्दों। बेखौ जोङो जोबनायाव जोंनि मा होनना बुङो चिफ मिनिस्टार, मानजाथाव चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जोङो धन्यबाद होयो। थेंक इउ। दा बियो 3rd ग्रेड एन्ड 4th ग्रेडनि थाखाय डिपार्टमेन्ट वाइज जागोन। मथा मथि जोंनाव 3000निख्रुइबो बारा 3rd ग्रेड 4th ग्रेड दा जोंनाव जागोन, डिपार्टमेन्ट वाइज जागोन। गतिके बियो फेस बाय फेस डिपार्टमेन्टेलि जानो थांगासिनो दङ। बेखायनो जोङो
बेनि थाखाय रेडि जागासिनो दङ जोंनाव बियो अलरेडि डिपार्टमेन्टनिफ्राय मोनफैजोब्बाय जोङो साननैसोनि गेजेराव जोंनि सेन्ट्रेल रिक्रुटमेन्ट बर्डआ बेखौ फाथिगोन